बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 23 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ हारिमुवारि फोथाराव गावखौ गोख्रोङै सिनायथि होनो हानाय क'क्राझार जिल्लानि रामफरबिलनि थागिबि आसाम गौरब मुस्रि बारलांफा नार्जारि बिथांखौ गुवाहाटि नोगोरमानि प्रागज्यतिष फरायसालिमा आरो पन्डु फरायसालिमानि आसाम फकलर ससाइटिया मैया प्रागज्यतिष फरायसालिमा बरनायजों लोगोसे मान बावदों। तेजपुर साइन्स एकाडेमियाव उदालगुरि जिल्ला रौता लाइलांफारा गामिनि HS फार्स्ट इयाराव फरायबाय थानाय बिलिफां बसुमतारी मुंनि फरायसाखौ गाज्रियै बुग्लिनाय जाथाय सोमजिदों। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 21 आगस्ट खालि सानजौफुनि 12 रिंगासोआव तेजपुर साइन्स एकाडेमिनि लांगोनायाव बिलिफांनि लोगो सासेखौ असमिया रावखौ मोजाङै रायज्लायनो रोङैनि थाखाय गोबां लाजि फोनांनायजों लोगोसे गाज्रि रावजों सोंखारिनाय जाथायखौ लानानै लोगोनि जानानै खोथा बुंनायाव सा 10 असमिया रावारि फरायसाफोरा बिलिफां बसुमतारीखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों होननानै खौरां मोनदों। बेनि सायाव बर'नि माहारियारि आफादफोरा माबायदि राहा लागोन बेखौ समाजो फोरमायगोन। 2026 मायथाइनि मिस इउनिभार्स इन्डियानि बादायगिरि पिंकी बसुमतारी बिथाङा दिनै मिस इउनिभार्स इन्डियानि ग्रेन्ड फिनाले जोबथा जौसाङाव गाखोगोन। बिजनीनि MLA अरुप कुमार देनि कनभयआ स्कुटिजों सौग्रावनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। जारबिपानिफ्राय बिजनी फारसे थांबाय थानाय MLA अरुप कुमार देनि कनभय आरो गंसे स्कुटिया लामा जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन। जाब्रबथायनि उनाव MLAखौ लोगोफोर आरो स्कुटि सालायगिरिफोरनि गेजेराव सोमजिदों दुंहाव थासारि। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि कलबारि कुमगुरियाव दाउ बयलारनि फार्मनि लाइसेन्सखौ ओनसोलनि फरायसाफोरा गोख्रों खुद्रिसारनायनि उनाव ट्रेड लाइसेन्सखौ केन्सेल खालामनाय जाबाय होनना खौरां मोनदों। आसाम आरो मेघालयनि थासारिखौ लानानै गंनै हादोरसानि गेजेराव जथुमाया आबुं जाबाय। कयनाधरायाव जथुमनि उनावनो जुथाइ खौरांमेल हांख्रायदों। शिलंआव नांथाबनानै थानाय आसामनि सुबुंखौ रैखाथि होनानै फिदिंना लाबोफिननायनि बिबान लादों मेघालय सोरखारा। मेघालयनि जाथायखौ लानानै सोलिबाय थानाय बेरेखाखौ बोखांना लानो खावलायदों लोगोसे आसाम मेघालयनि सरासनस्रायारि थासारिखौ फिदिंना लाबोफिननो बेरेखागिरिफोरखौ खावलायदों मन्त्रि अतुल बरा बिथाङा। स्टेट बेंक अफ इन्डिया SBIनि BSBD एकाउन्ट सालायग्राफोरनि थाखाय गोदान नेमखान्थि। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय लागू जागोन रां बख'नायनि गोदान नेमखान्थि। स्टेट बेंक अफ इन्डिया SBIआ बेसिक सेभिंस बेंक डिप'जिट BSBD एकाउन्ट सालायग्रा कास्टमारफोरनि थाखाय रां बख'नाय केस उइथड्र'वाल बिथिङाव मोनसे गोदान नियम फोसावदों। बेंकनि मोनसे रायजोआरि नटिस पाब्लिक नटिसनि गेजेरजों मिथिहोदों दि बे गोदान नियमखौ फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय खालामनाय जागोन होननानै। बे नेमखान्थिनि बायदिब्ला ब्रान्सनि गेजेरजों खुलिनाय BSBD एकाउन्टनिफ्राय मोनसे दानाव खनब्रै बारसिमल' रां बख'नायनि फ्रि थागोन। नाथाय दानाव 4 बारनि बांसिन रां बख'ब्ला मोनफ्रोमबो बारनि बख'नायाव 15 रांजों लोगोसे GST मासुल दानगोन होननानै मिथिहोदों। फारसेथिं बेंकआ रोखा खालामना होदों दि डिजिटेल ट्रान्जेकसननि सायाव जेबो सिमा बा मासुल थाया होननानै। बेयो सिगांनि बायदिनो गासैबो फ्रि थागोन। बेंकआ कास्टमारफोरखौ बे गोदान नियमनि सायाव नोजोर लाखिनो खावलायहरदों। गसाइगाव SSBनि जयै रैखाथि मक ड्रिल। संकस दैमानि चौधुरी घाटआव रिलिफ आरो रेस्किउ अपारेशननि एक्सारसाइज। गसाइगावआव थानाय 31थि बेटेलियान सास्त्र सीमा बल SSBआ मैया सनिबारखालि संकस दैमानि चौधुरी घाटआव जयै रैखाथि आरो रैखाथि होनाय हाबाफारि मक ड्रिल लादों। बे हाबाफारियाव दैजों बोहैनायनि समाव जोंमाया मानसिफोरखौ माबोरै रैखाथि होनाय जायो बेनि सायाव गावसोरनि रैखाथि हाबाफारिखौ दिन्थिफुंदों। आइफननि EMIआव दान्थे बिदान्थेजों महाराष्ट्रआव बिमा बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा जानांदों। खौरां मोननाय बायदिब्ला 18 बोसोर बैसोनि लाइमोना EMIआव गंसे आइफन बायनो नाजादोंमोन नाथाय किस्तिफोरखौ समबादियै होनो जेंनायाव गोग्लैदोंमोन। गावनि बिमा बिफायाबो किस्तिफोरखौ होनो राजि जायाखैमोन। बिमा बिफाजों नांज्लायनायनि उनाव रागा जोंनानै हाजोनि रुगुङाव थांदोंमोन आरो गावनि जिउखौ फोजोबनायनि हुमखि होदोंमोन।
खौरां मोननाय बायदिब्ला पुलिस मावथिफोर, बिमा-बिफा आरो जायगानि थागिरिफोरा लाइमोनखौ हाजोनि रुगुंनिफ्राय गोजानाव थांनो थाखाय फोथायहोनो थाखाय 3 घन्टासो सम नांदोंमोन। लाइमोननि बिफाया बिखौ रैखाथियै लांनो थाखाय बिनि खाथियाव फैदोंमोन। बिफाया फिसाज्लानि आखाइखौ हमनानै रैखाथि होनो नाजादोंमोन, नाथाय सानैबो गावनि बेलेन्सखौ खोमानानै गोग्लैलाङो आरो जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। बे जाथायखौ सोमोनांनानै लाइमोननि बिमायाबो दान्दिसे उनावनो बाज्रुमनानै जिउ खोमाना लायो होनना खौरां मोननाय जादों। दुलाराय बिटिसि सोरखारि नङै एलपि आरो इउपि फोरोंगिरि गौथुमा क'क्राझाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसिआ सोलोंथायारि फसंथान, प्रिभिन्सियेलाइजेसन आरो फोरोंगिरि सिबिथायखौ गोदानै दाफामफिननाय बिल 2025 मायथाइखौ बिटिसिनि आफादा गासैबो राजखान्थि दोलोनि मददजों खौसेयै पास खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों। थांनाय फेब्रुवारि 11 तारिखआव जोंना बिटिसिआव मोनसे एसेम्बलि इडुकेसन बिल पास जानानै थांबाय। दा बेनो जे जोंनि भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय दा बाहाय जोङो लुबैदों। दिनैसो 6-7 मासानो थांबाय फ्राय, आरो बिटिसि गभर्नमेन्टआनो फ्राय बोसोरसेयानो बारलांबाय होनजायो। दा बेखौनो जों बुंनो नागिरदों जे जोंनि जिथु नैबे बिल पास जाखानाय जितु जोंनि बिटिसिनि जितु पावार अट'नमास पावारा जितु जोंना केन्सेल जानानै थाङा, गावनि बा गावसोरनि जितु बिटिसि सरकारा गावसोरनि पावार फांसन बाहायनो हायो, आं बेखौसो खावलायनो नागिरदों जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ। दा बेनो जे जोंना अलरेडि जोंना आर्टिकेल हिसाबै दङ 244/2। बे आर्टिकेल हिसाबै जोंहा पावार दङ, कन्स्टिटिउसन ल' हिसाबै जोंहा बिलखौ जेरै बिलखौ पास खालामो बे साक्सेसफुल जानांगौ होननाय। दा जोङो नुहुरदों जे बे बिल जिथु खालामनाय इडुकेसन बिल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय बे बिलआ अलरेडि जोंना WPD मिनिस्टार सरम बर' सारा गथायहैदोंमोन असम सरकारनो। दा बे बिलखौ अलरेडि रेजेक्टबो खोनादों, रेजेक्ट खालामबाय होननानै। दा हसा मिसा ओरैनोथ' खोनाया बाथ्राया। होमब्ला जितु रेजेक्ट खालामबायब्ला दा नैबे जितु जानो गोनां थांगासिनो दङ PMS पर्टेल फैगोन समबाराव बा अर्थात 24 तारिखआव नैबे दानि मासनि। दा बाहाय जोङो कम्पिटिसन जादों जोंनि फोरोंगिरि आफाद आरो माखासे फोरोंगिरिफोरा। दा बेहाय खुनु पर्याय बाहाय माइनसबो गैया, गेजेट नटिफिकेसन गैया, खुनु बाहाय एमेन्डमेन्ट बिल एक्टबो गैया। दा बबे पर्यायै बबे लाइनजों जे नै PMS पर्टेलखौ खुलिनानै होनो नागिरदों आरो बाहाय काट अफ इयारबो गैया। दा जोङो नुहुरदों जे जोंनि जितु नैबे गोरिब थाखो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा नामाकरन एप्लाइ खालामनानै जोंनिफ्राय जितु बे अनलाइन चार्ज बा मोनसे फिस लानाय जायो, बेबो ओरैनो फ्लप जागोन नामा जोंसो नुहुरदों आरोखि। ओंखायनो जों खावलायदों जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि इडुकेसन EM रबिराम नार्जारि सारखौ बिनि सिगां मोनसे जोंनो गेजेट नटिफिकेसन ओंखारनानै बा बरना होनो हायोब्ला प्रभिन्सियेलाइजनि थाखाय आरो मोजांमोन आरो। दा जोङो खोनाबाय, जोङो बिराद पाजल जाबाय, माने जों बुंनो हास'ला आरो। खारन मानो होनोब्ला दिनैहाय जितु रेजेक्टबो जानाय खोनायोब्ला आरो ओरैहाय जितु PMS खालामनानै होनो नागिरोब्ला बाहाय जों बबे लाइनजों थांगोन? आरो बाहाय काट अफ इयारखौबो बुंनानै होआखै दिनैसिम बेसेबांसिम लामारगोन। दा ओरैनो एप्लाइ खालाम दोननाय जागोन ना मागोन? दा ओंखायनो जोंना जोंनि बिटिसिनि पावार अट'नमास जितु काउन्सिलनि जितु पावार फांसनखौ बाहायनानै जितु गोरा मोनसे सक्ति, मोनसे सरकारि बा सरकार मोनसे हारसिंनो सरकार दानो हानाय हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायदों गावनि पावारखौ गाव बाहायनांगौ जों बुंदोंमोन आरो। खारन जोंनि बैसोआ गैला आरो जोंहा खुनु मोनसे साख्रियाव जों एप्लाइ खालामनो हानायनि थाखाय जोंहा जेबोथा गैला। गतिके जों बुंनो नागिरदों जितु नैबे PMS पर्टेलखौ गमामायैनो जितु थांनाय जितु फेब्रुवारि 11 तारिखआव जितु पास जादोंमोन, बेखौनो जों खावलायदों गासिबो नैबे बिलनि हिसाबैनो जाफुंनांगोन। आरो जाफुङाब्ला आरो एक्सेप्ट खालामनानै जितु गासिबो माने साक्सेस खालामनो होआब्ला जों बिराद गिदिर धरना लानाय जागोन आरो। बेखौ खावलायदों हाग्रामा सार। ओंखायनो जुदि गासिखौबो क्लियार खालामना होयो, माने जोंनि गोसोआव बेले बेजे जाया। जोंनि फोरोंगिरि आफादानो जा, गासै फोरोंगिरिफोरानो जा, माने नोंथांखौ जों फोथायनानै दिनैसिम देरहाहोदोंमोन, नोंथांखौबो जों मोजां मोनदोंमोन। नाथाय नैबे जोंनि गोसोआव जे मोनसे पाजल खालामना होदों, बेखौ जों मोजां मोनाखै आरो सार। ओंखायनो आं बुंदों जोंनो आं फोरोंगिरि आफादनि आफादगिरि जानानै गतिके हठात नैबे PMS पर्टेल खुलिनाय लोगो लोगो जितु गेजेट नटिफिकेसनखौ बरननानै होयो, माइनसजों लोगोसे गासैखौबो एमेन्डमेन्ट बिलखौ जोङो डिक्लेयार खालामनो होयो, होमब्ला जों गोजोननाय थागोन आरो। दा ओंखायनो जोङो बुंनो नागिरदों जे जोंनि फोरोंगिरि हिसाबै बांद्राय गैया, गासै
LP आरो इमिजों जोंना 3364 दङ अब्ला बेखौ जुदि पस्ट पेटार्न हिसाबै जुदि क्रिएट खालामनानै होनो हायैनि कुनु जुक्तियानो फैया जेरै इडुकेसन एमेन्डमेन्ट बिल एक्टआव एमाउन्ट हिसाबै बाहाय 205 crore देखायदोंमोन दा बिदिनो दाखालि एसेम्ब्लियाव जोङो नुदों रुग्राम सार होननाय मथे माने 253 एसे बारा आरो अब्ला बाहाय हयथ' जानो हागौ माखासे प्रफेसनेल जाखानायनि पस्ट खालिफोर थानो हागौ बेबायदिनो ड्रप बक्स बा ड्रप आउटफोरनि थानो हागौ फोरोंगिरिनि थाखाय एसे खम बेसि जानो हागौ दा जायखिजाया हक जिखुनु जाया बिलनि सायाव जों जेबो बुङा जानांगौ जोंनि खामानिया बेखौसो जों खावलायहरनाय जादों आरो दा बेखौ